खुलुमबाय बुरलुंबुथुर रादाबाव दिनैनि रादाबखौ फरायदों आं रश्मि बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबाव दं कक्राझार सरकारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालिनि फोरोंगिरिया माहारियारि गेजेर फोरोंगिरि बान्थानि थाखाय सायख'जादों उदां बिजाथि पंकज इस्लारि बिथाङा बिपिएफ दोलाव आखाइ हमफैबाय डिब्रुगड़आव ड्राग्सजों लोगोसे ड्राग्स फालांगिरिखौ हमदों जिएमसिएसआव वार्डबनि नंखाय थिसनथाइ होनायनि हेंथायै एनएसएमआ एफआइआर होदों दानिया फैदो आबुं रादाबाव भारत सरकारनि सोलोंथाइ बिफाना थांनाय बावैसो सान सिगां फोसावनाय माहारियारि गेजेर फोरोंगिरि बान्थानि थाखाय कक्राझार सरकारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालिनि लोगो फोरोंगिरिया सायख'जादों चिरां जिल्लानि बासुगावनि गग्लापारा गामिनि थागिबि गौतम देव शर्माया थांनाय 2006 मायथाइनि 4 फेब्रुआरि खालि कक्राझार सरकारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालियाव एसिस्टेन्ट फोरोंगिरि महरै सिबिथाय होबोबाय थाबोदों खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि लानायाव बिथाङा फोरमायोदि थांनाय 2006 मायथाइनि 4 फेब्रुआरि खालि कक्राझार सरकारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालियाव एसिस्टेन्ट फोरोंगिरि महरै सिबिथाय होबोबाय थाबोदों होननानै फोरमायो लोगोसे बे बान्थानि थाखाय सायख'जानायाव बिथाङा गोजोननाय फोरमायो মই कोकराझार गवर्नमेंट हायर सेकेंडारी और माल्टीपार्पज स्कूलर एसिस्टेंट टीचार 2006 सनर 4 फेब्रुआरी जॉइन करिसिलो और ये जी आज नेशनल एवार्ड टू टीचार यू मिनिस्ट्री ऑफ ह्यूमन रिसोर्स डेवलपमेंट आजिकाली एजुकेशन डिपार्टमेंट बुली आहिल मिनिस्ट्री ऑफ एजुकेशन बुली नतुन नामकरण करा हल সেই বিভাগৰ তৰফৰ পৰা এই বঁটাটোৰ বাবে নিৰ্বাচিত কৰা হয় আৰু গোটেই প্ৰচেছটো তেওঁলোকেই কৰে গতিকে ভাৰত চৰকাৰৰ শিক্ষা বিভাগৰ পৰা মোৰ নামটো এবাৰ বাছনিকৃত কৰা হৈছে চাওক শিক্ষক হোৱাৰ দিনাখনে মই ভাবিছিলোঁ যে মই বহুত চ্যালেঞ্জৰ মাজেদি যাব লাগিব বহুত প্ৰত্যাহ্বান আহিছিল আপোনালোকে হয়তো গম পায় কোকৰাঝাৰ কেনেকুৱা আছিল আজি 14 বছৰ হৈ গ'ল মই আৰু প্ৰথমতে জয়েন কৰাৰ পিছৰ পৰা বহুত চ্যালেঞ্জ পাইছিলোঁ বিভিন্ন ধৰণৰ সেইবিলাক কথা আজি ইয়াতে নকওঁ পঢ়া শুনা কৰাৰ ক্ষেত্ৰত ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক গাইড দি আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰতো বহুত চ্যালেঞ্জ আছে গতিকে গোটেইখিনি সমস্যা মই এটাই জেদ লৈছিলোঁ মই কিবা কৰিম কাৰণ আজি হয়তো এই কথাষাৰ কোৱাটো ইয়াত ঠিক উচিত নহয় মই লভনীয় চাকৰিও পাইছিলোঁ এক্সাইজ ডিপাৰ্টমেণ্টৰ সেইটো মই নকৰিলোঁ কাৰণ মই এজন শিক্ষকৰ ল'ৰা আৰু মই শিক্ষকেই হ'লোঁ আৰু আজি হয়তো মোৰ অকণমান ভাল লাগিছে যে এটা স্বীকৃতি মই পাইছোঁ কিন্তু বহুত প্ৰত্যাহ্বান আছে শিক্ষকৰ জীৱনত নিজৰ ঘৰুৱা সমস্যা অৰ্থনৈতিক সমস্যাৰ পৰা আৰম্ভ কৰি সমাজৰ কাৰণে যদি কিবা কাম কৰিব খোজে তেতিয়াহ'লেতো প্ৰত্যাহ্বান আহিবই আপুনি মানুহৰ হয়তো বেয়া কথাও শুনিব লগা হ'ব পাৰে কিন্তু সময়ত সকলোবিলাক ঠিক হৈ যায় সেইটো মই ভাবোঁ আৰু আজি মোৰ বিশ্বাস হৈছে সেই কথা एमएलए आरो एमसिएलए बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै गेलेबोबाय थाग्रा पंकज इस्लारि बिथाङा बिपिएफ राजखान्थि दोलाव हाबफैबाय थांनाय गोलाव समनिफ्रायनो उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेबाय थानाय पंकज इस्लारिया फैगौ बिटिसि बिसायख'थियाव 9 नं बनरगाव बियाबनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिजाथि राजिब ब्रह्मखौ देरहासार खालामनो दावलाबारि प्राइमारिनि सिङाव थानाय दावलाबारि स्पर्ट्स गौलां फोथाराव थांनाय शुक्रबार खालि खुंफुंलांनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों हाबफैदों बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिजाथि राजिब ब्रह्मखौ देरहाखागोनखौ नुखानानै आरो बे हाबाफारियाव बिथाङा गोजोन आरो खौसेथियै ओनसोलाव जौगानायखौ लाबोनो बिपिएफ दोलाव हाबफैदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो बे हाबाफारियाव पंकज इस्लारि लोगोसे गासै 9,000निबो बांसिन सुबुंफोरा बिपिएफ दोलाव हाबफैयो उदां बिजाथि पंकज इस्लारिया बिपिएफ हान्जायाव हाबफैनायाव बिपिएफनि बिजाथि राजिब ब्रह्मनि देरहानाया रोखा जाबाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव 9 नं बनरगाव बियाबनि बिपिएफनि बिजाथि राजिब ब्रह्मआ उदां बिजाथि पंकज इस्लारिया बिपिएफ हान्जाखौ हेफाजाब होनो सिगांबोनायनि थाखाय साबायखर बावहरो बिथाङा बिपिएफ हान्जाखौ हेफाजाब होनो सिगांबोनायाव 9 नं बनरगाव बियाबाव बिपिएफनि देरहानाया रोखा जाबाय होननानै बिथाङा फोरमायो जे आङो सासे उदां बिजाथिमोन बनरगाव 9 नं बनरगाव समस्तिनि आं आवगायावबो बेबायदि उदां बिजाथि जादोंमोन आंबो सासे रायजोनि आरो समाजनि मावनो गोसो गुदुं जानायलाय आंबो बे इलेक्सनाव बाहागो लादोंमोन आवगायावबो आरो दाबो आं इलेक्सनाव बाहागो लादों नाथाय आंनि वेल उइसार मोजां बिथोनगिरिफ्रा जे आंखौ साजेसन खालामदों जे नोंथाङा मानो हारसिङै निर्दलि खालामबाय थाबाय निर्दलियाव गोबां बिदिनो खस्थ' मोननाङो प्रब्लेम जायो बे नोङो सोरबा मोनसे गोरा दलजों पार्टिजों ज' जानानै खामानि मावबा मोजां जागोन नामा नङाब्ला इयुनाव जुदि माबा मोनसे उसुबिदायाव गोलैहैयोब्ला जों बयबो बन्सित जागोन बे खोथाखौ आंखौ बुंनायलाय आंबो साननांगौ बायदि जादों
बेनिखायनो आंबो थिरांथा लादों हय आवगायबारावबो आं खेबसे जेनबाय बे जेननायाव आंहा गोबां आंनि सापर्टारफ्रा आंजों लोगोसे गोबां खस्थ' जादों बा खहा जादों बा जाय देरहानाय पार्टिफोरजों नायफिनजायाखै बिनि थाखाय एबार जाहाथे आङो गावखौनो निजे मोनसे देरहागोन बादि आसा लादोंब्लाबो एसे लोरबां मोनदों बिनि थाखाय बे सापर्टारफ्रा बेबायदि बुंनायलाय आङो BPF पार्टिखौनो समर्थन खालामनानै बेखौ देरहाहोनानै आरो बिनि सेरावनो आङो रायजो राजाखौ सिबिनो सानदों नोंथांनि दिनै आखाइ हमफैनायाव गोबां सुबुङानो नोंथांजों लोगोसे सुबुं गौमा हिसाबै आखाइ हमफैबाय बिथांमोनखौ दैदेननाया नोंथांमोन बिथांमोनखौ दैदेननाया आंनोमोन सिगाङावनि दुलि हिसाबै मानो होनबा बनगाव समस्तियाव बिथां आवगायनि इलेक्सनाव बिथां राजीब ब्रह्मआ 15,000 देरहादों बिनि उनाव BJPआ 10,000 मोनदों बिनि उनाव बे समाव PCDRमोन बिथांमोना रबिराम नार्जारिया 10,000 मोनदों होमबा आरो बाखिया आंनि निर्दलीय गासिबावबो फैजोबदोंमोन दा बिसोरो बेवहाय जेराव BJPबो गैला गुबुन कंग्रेसबो गैला गुबुन पार्टिफोर गैला आरो बे पार्टिफ्रा डाइरेक्टलि BPFआव बा डाइरेक्टलि UPFआव हाबनो थाखाय माने समर्थन खालामा बिसोरो दा ओंखायनो बिसोर जोङो दस्रा पार्टि खालामदोंमोनब्लाबो जों निर्दलीयखौनो समर्थन खालामगोन निर्दलीयआवनो थागोन जोंखौ जोंहा दैदेनगिरि दा गैया जोङो BJPनि दङ बाहाय खमैबो 500-600 जन BJPनि दङ आरो जेब्ला अनाबर खालामदोंमोन एकमन्स बिथांमोनहा बेवहाय दङ 500सोनि बारा आदिबासि राजबंसि आरो मुस्लिमफोर दङ बिथांमोनहा गेजेर खन्द'आव UDF खालामदों MLA इलेक्सननिफ्राय बे UDFआवबो बिथांमोनहा आरो दा आंजों बै समाव दंमोन निर्दलीयआव आरो दा आंजों बिथांमोनहा दा समर्थन होफिनदों मानो होनबा बिथांमोनहा डाइरेक्ट सामिल जानायखौ गावसोर हारसिं जिहेतु जों सासे नागरिकआ भट होखानांगौ दा जोंनि बन समस्तियाव आंखौ लानानै मोननैल' जोंना स्ट्रं पार्टि दं BPF आरो UPPL बे मोननैखौ नाथाय बे मोननैयाव बिथांमोनहा डाइरेक्टलि गावसोर सापर्ट थांनो बा दैदेनगिरि बिसोरखौ दैदेनलांनो गैया बेनिखायनो आंजों थाफादोंमोन दा आङो थांनायखाय बिथांमोनहाबो आंजों फैफाबाय डिब्रुगढ़ जिल्लानि सिङाव थानाय खालिपारा ओनसोलाव थांनाय शुक्रबारखालि डिब्रुगढ़ पुलिसा नायसंनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों सानजाराव 300 ग्रामनि ब्राउन सुगारखौ बोखांनो हायो बे नायसंनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों डिब्रुगढ़ पुलिसा सासे ड्राग्स फालांगिरिखौबो हमनो हायो हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ इनुस खान होननानै सिनायथिदों डिब्रुगढ़ जिल्लानि SP श्रीजित टिया फोरमायनाय बादिब्ला मोनसे संगालि सुलुंनि बिथायाव इनुस खाननि नखराव डिब्रुगढ़ पुलिस थानानि बिबानगिरि राजीब सयखियानि दैदेननायाव नायसंनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन बे हाबाफारिनि गेजेरजों नायसं हान्जाया 300 ग्रामनि सानजाथाव ब्राउन सुगारखौ इनुस खाननि नखरनिफ्राय बोखांनो हायो लोगोसे इनुस खाननि हेंथायै डिब्रुगढ़ पुलिस थानायाव NDPS एक्ट 1985 नि सिङाव मोनसे केसबो थिसननाय जाबाय होननानै डिब्रुगढ़नि SPआ फोरमायो बोखांनो हानाय ड्राग्सनि बेसेना गासै 30 लाखसो जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों नेशनेल हेल्थ मिशननि नेसेमा थांनाय शुक्रबारखालि गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCH आव वार्ड बयनि नंखाय साख्रि थिसनथायलाइ गथायनायनि हेंथायै दिसपुर पुलिस थानायाव FIR थिसनो मिथिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCH आव वार्ड बयनि मासिनि थाखाय गासै 7 सुबुंफोरनो नंखाय साख्रिनि थिसनथायलाइखौ फोसावनानै होदोंमोन बे जाथायनि लोब्बाजों NISMआ नंखाय साख्रिनि थिसनथायलाइ होनायनि सायाव सांग्रां जानो GMCH नि बिबानगिरिफोरखौ फोरमायो बे जाथायनि लोब्बाजों थांनाय शुक्रबारखालि पुलिसा सानै सुबुंफोरखौ हमनो हायो हमजानाय सुबुंफोरखौ आब्दुल कुदुस लस्कर आरो राना आहमेद होननानै सिनायथिदों बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों दिनैनि रादाबखौ फोजोबनायनि सिगां बुर्लुंबुथुर रादाबनि गासै अनसायगिरिफोरनिसिम फिन खेबसेबाव खुलुमनायखौ बावहरबाय गोजोन्थों